बुंनायनिफ्राय खर'जों थाबायदों बुंनायासो साक्सेस दा बे नोजोरजों दावगालांनो रोंनांगोन दा इडुकेसना मा बे बाथ्राखौ सुंद'यै बुंनो नागिरदों Education is a process of mental, physical and intellectual development. Education is a process of mental, physical and intellectual development. मोनसेल' नङा सोलोंथाइया थारमाने मेलेमखौल'सो बांहोयो बे नङा फिजिकेल स्ट्रेंथ लाबोनो हानांगोन बे एडुकेशना आरो जोंनि उननि मोजां गाज्रि साननो हानायखौ जोङो माने बुजिना लानो हानायनि जोंखौनो फुंखा होनो हागोन बेसो एडुकेशन ओंखायनो बिजाब फरायनाय बा BA MA डिग्री लानायाल'सो जे मोनसे एडुकेशन बे बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै मानोना दिनैनि दिनाव माने जिउ खांनायनि राहाया साख्रिल'सो जानानै थाया दिनै खोनादों हिमा दासनि बाथ्रा खोनादों जाय हिमा दासआ खारैनो दिनै माने लाख माबा बर'नि माबालाय इनकाम खालामनो हानाय खारनानै दिनै बायसंगतियानो जा दिनै सचिन तेन्डुलकरानो जा क्रिकेट गेलेनानै दिनै बेयो माने बुंनो थाङोब्ला सानसेयाव बिनि हाजिराया मोनसे समाव 3 लाखहालागै थांदोंमोन सानसेनि हाजिराया सचिन तेन्डुलकारनि सानसेनि हाजिराया 3 लाखसोआवलागै थांदोंमोन सानसे समाव जेराव जोङो हयथ' बोसोरसे साख्रि मावाबो मोनाबो जानो हागौ खिन्थु बे गेलेनाया बेखौ बोनानै लांदों फिजिकेल स्ट्रेंथनि लाबोदों आरो नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरो दिनैनि दिनाव नलेज एन्ड एडुकेशन बोथ आर नट सेम नलेज एन्ड एडुकेशन आर बोथ आर नट सेम थारमाने सोलोंथाइ आरो गियान नलेज माने गियान सोलोंथाइ आरो गियान बे मोननै जिनिसा समान नङा बे बाथ्राखौ बुंनो नागिरो दिनै MA BA पास खालामनाय मानसिया गियान गैयाबो जानो हागौ मानसिया माबोरै बिहेभ खालामनांगौ माबोरै रायज्लायनांगौ बेखौ रोङाबो जानो हागौ आरो जोङो बिजाबावसो मोनदों गोबां बाथ्राफोरखौ दिनै जोङो दासिमबो चाइना नुयाखै दाबो जों जापान नुयाखै दाबो जों बांगाला नुवाखै गोबाङानो खिन्थु लेखा फरा रोङि मानसिया दिनै बेसिम थांनानै मेगनजों नुहैदों बेयाव बांगालराव मा जागासिनो जादों दिनै चाइनायाव मा जागासिनो जादों बे जिनिसफोरा बिसोरो मेगनजों नुनानै मोननाय गियान मेगनजों नुनानै गियान आरजिनो जों आजिखालि बिजाब फरायनानै जों गियान मोनदों ओंखायनो नलेज एन्ड एडुकेशन बोथ आर नट सेम मोननैबो समान नङा बे बाथ्राखौ जों गोसोखांनाया मोजां आरो बेखायनो आं खावलायनो लुबैदों जुदि हाई स्कुलाव नोंसोर मोनबोदों जोंनि बर'नि सासे गेदेमा थुनलाइगिरि सरन नार्जारि बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया बिथाङा जोंनो सोरां नांगौ रायथाइ लिरदोंमोन बे सोरां नांगौ रायथाइयाव बिथाङा मा बुंदोंमोन नों मोजां जायोब्ला बुहुमाव सासे गाज्रि मानसिनि अनजिमाया जोबगोन बे रायथाइयाव जों फरायनो नायबा मोनगोन थारमाने बुहुमनि गासैबो नों आं गासै गाज्रि होननानै हमना लाबाय आं जुदि मोजां जायोब्ला आंखौ नुनानै बे मोजां जागोन बेखौ नुनानै बे सासेया मोजां जागोन बे सेन्सआव बुंनाय जादों ओंखायनो आरो बे रायथाइयावनो बुंनाय जादों मानसिया गियान मोननांगौब्ला मा जिनिसखौ गारनांगोन नाम्बार 1 लाजिनायखौ गारनांगोन ओंखायनो जोंनि आबौ आबैमोना मा बुङोमोन लाजिबा खाजि गोमायो होननानै बुंदोंमोन गियान मोननांगौबा लाजिनायखौ गारनांगोन सासे माने फिसा बैसो गोरलै मानसि सासेया बिराद गियान थानो हागौ नैनिख्रुइ बैसोआव देरसिन बे फिसा मानसिनावलाय आं मानो सोंनो बेबायदि सानना थायोबा नोंनि बेनिफ्राय जि मोनथिनो गोनां बे माबाया नोंनिया थुंगिबाय जोब्बाय ओंखायनो लाजिनायखौ गारनो रोंनांगोन मान थांजानोखौ गारनो रोंनांगोन मान थांगोन बेखौ आं सोंना लाबानो आं माना जोबगोन बेबायदि नङा एडुकेसनाथ' बेखौ बुङाखै दिनै आं जुदि गुदि फरायसालियाव जुदि आं क्लास खालामोबा आंनि ट्रिपुलेमिया खमिगोन होननानै सानोबा बे थार जागोन नामा जेबो थार जाया खारन आं हानायाव जायखौ फोरोंनो हायो बे सिम्पोलानो बे एलपियानो जा एमइआनो जा हाई स्कुलानो जा मानोना आंनि जिउनि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों आं 84निफ्राय स्टिल नाव टिचिं लाइनाव दङ 84निफ्राय हिसाब खालामनानै 80 बोसोर जाबाय 84निफ्रायनो आं टिचिङाव दङ हायार सेकेन्डारियावबो आं फोरोंगिरि जादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन माने मुलुगसोलोंसालियावबो आं पार्ट टाइम प्रफेसार जादों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव
खालामनानै नुदोंमोन आं जइन खालामाखिसै दिनै जोंनि बैसोजों आरो उदिबोनाय बैसोनि साननाय हनाया समान नङा बे बाथ्राखौ सानना खिन्थु समा मोनसेयानो खिन्थु जोंनि जि बारहावा बे बारहावा जायखौ परिबेस होननानै बुङो जायखौ इनभाइरनमेन्ट होननानै बुंदों बे इनभाइरनमेन्टआ ओरैबायदि जिनिस नङा जे अख्रांनिफ्राय जलब गोग्लैफैनाय बे परिबेसा बे जिनिस नङा इनभाइरनमेन्टआ बे जिनिस नङा इनभाइरनमेन्टखौ नों आं ज' जानानैसो दायो बे बाथ्रा बुङाखै नों आं ज' जानानैसो इनभाइरनमेन्टखौ दायो सानसे समाव मा जादोंमोन जों हाइ स्कुलाव फरायोबा लंपेन्टआ एखेबारे सिटि 40 होना गानदोंमोन फाग्लानि बाथ्रा 40 सिङाव होयोब्ला बे हि दखानानो बे गोरोबा गेटा होनाबाबो 40 होनांगौ सिङाव बेसां गुवार जादों लंपेन्टआ 40आ 40 गानदोंमोन आंनि लोगोआसो नामखौ बुङो दा 40 गानबा दिग्गा खारबा आसि बिमा मोननैजों नांजाबनानै उल्था हरबानो गोग्लैयो गन्थं थिरि बायो बे 40बो गैला दानिया गुसेबो नङा बे समाव जायो गोदोनिया जेनेबा मामोन लंपेन्टआ माने सिपिया मोनथाम थायोब्ला दानि लंपेन्टनि सिपिखौ नोंसोर नुदों 10 गाहाम थायो जेराव माबा मोनसे बहाबा सोना लायोबा गोमादों होननानै गावखौनो माथाफोरखौ बुना लाबाय बेयो थारमाने पकेटआ बारा जाहैबाय नालाय मुभियाव दुनफ्लांखौ हमनोनो हालिया दा पकेट बारायना लानाया सोरनि परिबेस नों आंनि परिबेस नों बानायना लादो पकेट नों होनना जों सिगां जेरैबायदि जों दङमोन सिगांनि साननाय हनाया मामोन सिगांनि समा दानि सम बहुद डिफारेन्स जादों बे नङा खिन्थु नंगौ जे नेचारेल माबाफोरा एसे चेन्ज जादों दंफां लाइफां ओरैनो सिगां गोबां दङमोन दिनै बे गैला खोब खमायलांदों हयथ' दङमोन सिगां जोङो माने गोदोनि नेमखान्थिजों ट्रेडिसनेल माइन्डजों जोङो जिउ खांबोदोंमोन दा बे गैला गोदो जोंनिया मामोन गाइखेर लोङोबा मोसौ बेदर जानाय जायो बेबो मोनसे जुग मोनसे सृष्टि खालामनो थांबाय बर'नि गेजेराव बे गाइखेर लोंबा सोरबा मोसौ बेदर जानाय जायो बे फाग्लानि बाथ्रा गाइखेर लोंबा ब्रेना एसे थाजिम जायो खिन्थु जोंनियाव उल्था गाइखेर लोंबा मोसौ बेदर जानाय जायो हा हिन्जावनि गुफुर हाथाइखौ नुयोब्ला बुरायनाया खमायो जोंनि बिसासा गोदो बिब्दिमोन हिन्जावनि गुफुर हाथाइखौ नुबाय एबा हौवानिया खमायो ओंखायनो जोंनि बुरिफोरा मा खालामना लायोमोन सिगां हाथाइखौ गोसोम खालामना लायो ब्लेक ब्रास मारिबा फुरामोन आंनि आगोल सासे दङमोन बेबायदि बुंबाय जे मानो बिदि खालामदों ब्रास मारिबाबो फुरा बियो बिदि फुराबा मानो बिदि खालामदों नोंसोरलाय मा मिथियो हौवा हिन्जावफोरनि गुफुर हाथाइखौ नुबाय थायोबा बुरायनायाव खमियो थारमाने बुरायखौ थैजानो बिराद बायो आरो अनो बुरायखौ थारमाने जाहाथे थैनो हाथों बेखायनो गामि हाथाइखौनो गोसोआव खालामना लाबाय बे मोनसे जुग थांबाय खिन्थु आसोल बाथ्राया जाबाय रियेलिटिया बेयाव दङ थारमाने बेबायदि खालामना लायोबा हाथाइ बुजानो हाया दै गोदोनि मानसिफ्राबो साइन्टिफिकमोन दिनै गुजुनाय जायोबा थुलुसि बिलाइ माबानानै सेबला लानानै गुजुनायखौ खमायलांदोंमोन बे मोनसे इडुकेसन नेचारेल माबाखौ बेस खालामनानै बेखायनो बुंनाय जादों पार्सनेल एक्सपिरियेन्स इज द बेसिस अफ अल रियेलिटि सार पार्सनेल एक्सपिरियेन्स आरो गिदिर बाथ्रा रावबो बुंनो हाया जेरै आं माने मा गिदिर मानसि जानो हागोन आं एरै जानो हागोन रावबो बुंनो हाया ओंखायनो जोंनि बर'नि दोंसे खन्थाइयाव दङ दजेन ब्रह्म लिरनाय हांमा खन्थाइयाव दङ बेयो बे बुंदों मा सोर बुंनाय जिउनि फोरमान आरो आनजाद मोनसे सोमजिनाय मानसिनि जिउआव फोरमान आरो आनजाद मोनसे सोमजिया हास्थमाया सोमजियो मानसिनि जिउआव आनजाद सोमजियो आनजाद बिनिनोसो फोरमान जायो आनजाद होनाय लोगो लोगो बुंनाया आं फाजिसो मोनगोन इट विल बि फ्रम आफ्टार द डिक्लारेशन अफ इउर रिजाल्ट बे रिजाल्टनि उनावसो जायो ओंखायनो स्टाडिया मास्ट दा स्टाडि मास्ट होननाय लोगो लोगो मोनसे बाथ्रा बुंना फोजोबनो नागिरदों हलेण्डनि सिगारि बादि साननाया जाहाथे जाया हलेण्डआव सोर सिगारि दङमोन हा हलेण्डआव सासे सिगारि दङमोन हलेण्डनि रिप भान विंकेल बिनि नामा रिप भान विंकेल बिथांनि नामा बे मा खालामबाय सिगार खालामनानै हाग्रायाव थांनानै मेंनानै दसे दोनबाय बे उन्दुबायबो उन्दुबाय 12 बोसोर उन्दुखाबाय बे
थांबाय बिया उन्दुखांनानै सिरि मोनबा नुबाय खाथिनि नेचारेल माबाफ्रा सोलायजोब्बाय इभेन गावनि महराबो सोलायबाय 12 बोसोरावलाय मानो सोलाया जानो थानाय मोननायखौबा मोनबाय बेदि महरफ्रा सोलायजोब्बाय दा ओंखायनो जोंनि आथिखालनि फरायसाफ्रा जाहाथे बिदि जाया जे माने 1 घन्टा उन्दुनोनो जाहाथे 6 घन्टा उन्दुफ्लाङा आं बेखौसो बुंनो नागिरदों कारण उन्दुनाया जोंनो नांगौ मात्र 5-6 आवार 6 घन्टा उन्दुब्लानो साफिसियेन्ट दा जों बेसेबां उन्दुयो गावबा गाव हिसाब खालामना नायोबा ইয়াত নিশ্চয় অসমীয়া ষ্টুডেণ্টো আছে 2-এজন এটা মানুহ এজনৰ ছাত্ৰ এজনৰ কমেও 6 ঘণ্টা টোপনি মাৰাটোৱে মানে যথেষ্ট তাতকৈ বেছি হ'লে তোৰ স্বাস্থ্যও বেয়া হ'ব পাৰে মেমৰি চাইডত ঠিক নহ'ব পাৰে এই কথাটো ভাবিব এতিয়া 6 ঘণ্টা ঘুমালে এটা দিনটো দীঘল নহয় কিমান টোপনি মাৰিছে ৰাতি হিচাপ নিজে কৰি চোৱাচোন আজিকালি 7টাত ভাত খাই গাঁৱত 7টাত ভাত খাই 7:30 ঘুমালে বিছনা ল'লে ইফালে ঠাণ্ডা মানে ভৰিয়ে কৈ আছে তোৰ লেপটো দি না এই ঠাণ্ডা দিনত কেনেকৈ তুলি থাকে ইফালে